Welcome to my YouTube channel Raja Break is दिनैहाय धेकियाजुलि टाउनाव थांगोन जोङो थांगासिनो आरो अलरेडि थांगासिनो क साइकेलजों बिराद गरम बोथोरा ओमफ्राय दा लामायाव नायलांबाय थादो मा मोनलाङो बागान गेजेर गेजेर थांबाय दं आरोना जोङो माने सानै दंबाखायो वादा नारा नारा ना जोंनि धेकियाजुलिनि बागाना जोबोर समायना दंफांफोरा बिराद गिदिर गिदिर दङ जाय सफाय दैमा दङ लामाया फ्रि रावबो गैया थांबाय थ' तो चलिए दंफां सिं सिं थांबाय थानोसै सायहा सायहा ससे ससे सान्दुं ससे ससे सायहा बाट लामाया असम ओरैबो बागान ओरैबो बागान दैमा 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 halo tahu đâu à ơi mà naku jalan deh tahu lebde गरमा अयथासार खालै मा बुंनो आरो बुङाबाबो जासिगोन गरमखौ गोलोमदैया टरटिं टरटिं गबाय गरिसे टरटिं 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 गदों हा है जाम्बा बायदि बेफोरखौ खोनायो नामा ना खोनाया बिदिखौ खोनासङा जोंना ना टिं टं थानाना ओरैजायसो लामाया स' दायो लामा बानायगासिनो दङ अलरेडि लामाया गुवार जासिगोन आरो जाबोगासिनो हे कक्लें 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 जावख'गासिनो देखायगोन र' मादि जावदो बिसोरो हागारगासिनो हागार मोजां सान्दुं गोसा एफा खस्थ' बेयो समान खालामगासिनो आरो मा होनो इखो केस 450 DX नो नामाबो स' धेकियाजुलि टु बाटासिपुर लामा गुवार हब माने गुवार जासिगोन आरो हा जों दायो मोनफैबायमोन बेंकआव ओमफ्राय गैया फैसा मोनाखै नेट प्रब्लेम माला मोनगोनथाय मोनथिला दा उनाव मोनबाथाय खोन्थानोसै जालांगोन गोगोमनो दिनै जानायखौथ' बुंखानाङा एडभान्सखा जोंना जानाया स' जों दायो थांफिनसै ओमफ्राय दा फैफिननोसै दा बेयावलाय माथो खालामबाय जानाय नङा होमबा जों थांसै दा फैफिनगोन दसे थानानै लिंक गैयानो बेंकआव ओंखायनो दा फैफिनसै जोङो ओमफ्राय टाउनखौनो गिदिंना फैगोन दसे अरे भाई साहब सीरियस होने बहुत दिक्कत है भाई नाचिया से नहीं बताओ हेलो है ओए ये राजा जा कर दे सुन जाओ क्या है लोटा दे अब तो भाई ये ना भाई तुम नहीं निकला अच्छा एक बार जाओ ये बोलना है ये लो नो तुम कम से पहले मिला वो उठाने क्यों पहले indoor
स' दसे बाहेरायाव जिरायनोसै गरमथारना सिङाव ओंखायनो ओंखारबोनानै बास स्टेन्डआव जिरायबाय गरमानो अयथासारद्रायलै दिनै मा बुंनो गेम गेलेनो नागिरबाय नै सासे गरमसो फ्रि फायार फ्रि फायार हेडशट होजोबगोन माबोरै बारै आरो बुंबावदो र' माबाफोर आरो जेबो बाथ्रा गैला औ नोंलाय मा बुंनो नागिरखो ओमफ्राय जोबथारनायाव आङो माबा हेडशट होगोन हेडशट आच्छा जोबनायाव सासे हेडशट होगोन हेडशट होगोन थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय ओमफ्राय दा गाबोन गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन खनसे फैबावगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर बिदिनो जानला मोनला आंनि बेरायलाबायनाय भिडिअ नोंथांमोनखौ देखायबाय थागोन स' लाइक होबासो मोजां मोनो ना भिडिअ बानायनो दे होमबा बेखिनियावनो दोनथ'दो बाय बाय